नोंथांमोननिसिम आंनि न'आव सफैनाय लोगो लोगोनो आं नोंथांमोननिसिम आंनि गोजोननाय आरो आंनि गोसो सिंनिफ्राय अननायखौ बावगारबाय। आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोना जे आंनि न'आव दिनै बे चिरां जिल्लानि जितु बिसानि जितु दैदेनगिरि बिथांमोन आंनि न'आव सफैदों। जे माने चिरां जिल्लानि जितु बिसानि जितु प्रग्राम, बे प्रग्रामा सान्तिपुर हाई स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जागोन आरो बियो डिसेम्बरनि 5 अक्ट'आव जागोन। दा बेखौ आं मिथिनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बेथ' बे जेब्लाबो खुंबोबाय थानाय हिसाबै, दा बे खुंबोबाय थानाय हिसाबै जिहेतु बिनि गियानखौ, बिनि नलेजखौ मोनबोबाय। दा नंखायनो गुबुनाव जेसेबां जेरैबायदि खुंबोदों, जेसेबां मोजाङैनो खुंबोगासिनो दं आरो बिनिख्रुइ जाहाथे साबसिन खुंनो हाबावो, बिनि थाखाय आङो जोंनि जितु माने चिरां जिल्लानि जितु दैदेनगिरि बिथांमोन, आं बिथांमोनखौ आङो खावलायो आरो जोङो जयैनो जाहाथे जोङो बेफोर खामानिखौ जोंनि जितु रायजो राजानि बर' हारिनि जितु माने जोंनि हारिमुखौ मोजां मोनग्रा, सिनेमाखौ मोजां मोनग्रा, सावथुनखौ मोजां मोनग्रा बिथांमोननो जाहाथे जोङो बे खामानिनि गेजेरजों जों जाहाथे मोजां मोनसे मेसेज होनो हायो, बेखौनो आं सानो आरो आङो बेखौनो आं खावलायनो सानदों। जोंनि डिस्ट्रिक्टनिल' नङा, गुबुनफ्राबो जोंनि जितु माने डिस्ट्रिक्टनि गेजेराव जे सान्तिपुर हालामनि जितु बा सान्तिपुरनि हाई स्कुलनि गेवलां फोथाराव 5 डिसेम्बराव जे बे हाबाफारिखौ खुंनो लादों, बेवहाय जोंनि जेसेबां माने हारिमुखौ मोजां मोनग्रा हारिनि दैदेनगिरि जिखुनु लाइनाव थाया मानो, जिखुनु आफादफ्राव थाया मानो, जाहाथे बयबो जोंनि बे जितु बिसानि जितु माने प्रग्राम, बे प्रग्रामाव जाहाथे दोलै नोगोरै जाहाथे जगदान होफैयो बा बाहागो लाफैयो, बेखौनो आङो खावलायो। दा बिनि थाखाय आङो जेब्लाबो आङो बर' हारिनि गेजेराव आं बेखौनो बुंबाय थागोन जे नोंथांमोना जोंनि जितु माने बेबायदि प्रग्राम जाबाय थानायाव बा जानायाव जेब्लाबो नुजाफैनानै जोंनि आफादफोरखौ जाहाथे थुलुंगा होफैयो, बिनि थाखाय आङो नोंथांमोनखौ बे गाजा गोमजा प्रग्रामाव नुजाफैनो थाखाय खावलायो। दा बेथ' बर' हारिनि जितु राव हारिमुखौ लाखिनो थाखायब्ला बे बयनिबो मदद नांगौ। बे जोंनि बिसानि थाखायल' नङा, बिसाया नाजानाया दङ, नाजाबोगासिनोबो दङ। बिनि गेजेरजों जोंनि जितु माने बिसाया जेसेबां माने जोंनि संबिधानाव जे दङ, बिसानि थाखायल' नङा, बिसाया नाजानाया दङ, नाजाबोगासिनोबो दङ। बिनि गेजेरजों जोंनि जितु माने बिसाया जेसेबां माने जोंनि संबिधानाव जे दङ, बेखौ बेजों जाहाथे गुबुन माबायाबो आफादफ्राबो जेरै थुनलाइखौ मोजां मोनग्रा थुनलाइनि मानसि, दिनै राइटार्सफोरनि दा गासिबो दैदेनगिरिफ्रा जाहाथे जोंनि बे बिसानि जितु खुंनो लानाय बा जोंनि जितु लुबैनाय, जों जाहाथे जोङो बर' हारिनि गेजेराव जोंनि जितु हारिमुखौ जोङो माने गुवारै जाहाथे जोङो इयुनाव जाहाथे जोङो माबालांनो हायो, मोजाङै मोजां गुवारै जोङो सुबुंफोरनो जोङो दिन्थिलांनो हायो, बेखौनो आङो सिगाङावनो आङो बड'लेण्ड टाइम्स आरो निउस 24, एनि बड'लेण्ड लाइभ आरो टाइम्स बड'लेण्ड, नोंथांमोननिसिम आंनि न'आव सफैनाय लोगो लोगोनो आं नोंथांमोननिसिम आंनि गोजोननाय आरो आंनि गोसो सिंनिफ्राय अननायखौ बावगारबाय। आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोना जे आंनि न'आव दिनै बे चिरां जिल्लानि जितु बिसानि जितु दैदेनगिरि बिथांमोन आंनि न'आव सफैदों। जे माने चिरां जिल्लानि जितु बिसानि जितु प्रग्राम, बे प्रग्रामा सान्तिपुर हाई स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जागोन आरो बियो डिसेम्बरनि 5 अक्ट'आव जागोन। दा बेखौ आं मिथिनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। सार, बेहाय बेफोरबायदि प्रग्रामावहाय सार माबायदि जाहैगोन होननानै सानो सार? मोसानाय मुसुरनायजों लोगोसे देंखोगिरिफोर बेहाय? बेथ' बे जेब्लाबो खुंबोबाय थानाय हिसाबै, दा बे खुंबोबाय थानाय हिसाबै
जिहेतु बिनि गियानखौ बिनि नलेजखौ मोनबोबाय दा नंखायनो गुबुनाव जेसेबां जेरैबायदि खुंबोदों जेसेबां मोजाङैनो खुंबोगासिनो दं आरो बिनिख्रुइ जाहाथे साबसिन खुंनो हाबावो बिनि थाखाय आङो जोंनि जितु माने चिरां जिल्लानि जितु दैदेनगिरि बिथांमोन आं बिथांमोनखौबो आङो खावलायो आरो जोङो जयैनो जाहाथे जोङो बेफोर खामानिखौ जोङो जोंनि जितु रायजो राजानि बर' हारिनि जितु माने जोंनि हारिमुखौ मोजां मोनग्रा सिनेमाखौ मोजां मोनग्रा सावथुनखौ मोजां मोनग्रा बिथांमोननो जाहाथे जोङो बे खामानिनि गेजेरजों जों जाहाथे मोजां मोनसे मेसेज होनो हायो बेखौनो आं सानो आरो फैगौ 5 अक्ट'खालिदि बे गेवलां मेलखौ खुंफुंनाय जागोन सार बेहाय नोंथाङा सासे सिनियर आर्टिस्ट हिसाबैहाय रायजो राजाफोरनिसिम हारिमुखौ दिन्थिफुंनो थाखाय नोंथांमोना रायजो राजाफोरनिसिम अक्ट'खालिदि मोनसे गेवलां मेल समायना खुंफुंनाय जागोन बेवहाय गोदान आर्टिस्टफ्राल' नुजाफैगोन ना फुराना आर्टिस्टफ्राबो नुजाफैगोन ना बेहाय बेफोरबायदि सावथुनजोंल' लोब्बा लाखिनानै नङाब्ला गुबुन गुबुन इउटुबारफोर जेनेबा जेरैहाय एलबाम बानायग्रा सर्ट भिडिअ बानायग्रा बिथांमोनाबो नुजाफैनो हागोन नामा सार बेहाय बे नङा जे बे जोंनि बिसाया जितु दा खुंनो लानाय जितु प्रग्राम बे प्रग्रामाव गोदाननिल' नङा बा गोजामनिल' नङा बाहाय गोदान गोजाम जेसेबां जाखांफुनाय जेसेबां गोजाम आर्टिस्टफोर दङ गासैबो जोंनाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानो हागोन आरो बेवहाय दानि जेसेबां माने गोदान आर्टिस्ट जितु माने सर्ट फिल्मानो जा एलबामानो जा बेफोर जायफ्रा दिन्थिगासिनो दं बिसोरबो जोंनि बे दोलै नोगोरै खुंनो लानाय मोनसे हाबाफारियाव जाहाथे बयबो लैहोर लैहोर नुजाफैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होफैयो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायो सार बे चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट कमिटिया फैगोन 5 अक्ट'खालि सान्थिफुराव जे खुंनो लादों बेहाय मोनसे चिरां जिल्लानिल' खुंफुंनाय जागोन बेजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लायावबो सेन्ट्रेल कमिटिफोरखौ नोंथाङा मा खावलायनो सानो सार दा बेवहाय जिहेतु चिरां जिल्लाया आखायाव लादों बे खुंनाय हाबाफारिखौ आरो बेवहाय जेनेबा सानसेनि हाबाफारि लानाय जादों बे सानसेनि हाबाफारियाव सोरबाया जुदि गोसो गुदुङा गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्रायबो फैनो हायो खोनासंफैनो हायो जे जों माबायदि रोखोमै खुंदों दा बे जिनिसखौ बयबो गाजा गोमजायै फैनानै खोनासंफैनो हायो दा बे आरोखि बेखौ खावलायनो थाबाय सार टाइमखौ खामानिखौ जोङो जोंनि जितु रायजो राजानि बर' हारिनि जितु माने जोंनि हारिमुखौ मोजां मोनग्रा सिनेमाखौ मोजां मोनग्रा सावथुनखौ मोजां मोनग्रा बिथांमोननो जाहाथे जोङो बे खामानिनि गेजेरजों जों जाहाथे मोजां मोनसे मेसेज होनो हायो बेखौनो आं सानो आरो फैगौ 5 अक्ट'खालिदि बे गेवलां मेलखौ खुंफुंनाय जागोन सार बेहाय नोंथाङा सासे सिनियर आर्टिस्ट हिसाबैहाय रायजो राजाफोरनिसिम हारिमुखौ दिन्थिफुंनो थाखाय नोंथांमोना रायजो राजाफोरनिसिम मा खावलायनो सानो सार आङो दिनैनि जितु माने आंजों मोगा मोगि लानायनि गेजेरजों आङो बेखौनो आं खावलायनो सानदों जोंनि डिस्ट्रिक्टनिल' नङा गुबुनफ्राबो जोंनि जितु माने डिस्ट्रिक्टनि गेजेराव जे सान्तिपुर हालामनि जितु बा सान्तिपुरनि हाइ स्कुलनि गेवलां फोथाराव 5 डिसेम्बराव जे बे हाबाफारिखौ खुंनो लादों बेवहाय जोंनि जेसेबां माने हारिमुखौ मोजां मोनग्रा हारिनि दैदेनगिरि जिखुनु लाइनाव थाया मानो जिखुनु आफादफ्राव थाया मानो जाहाथे बयबो जोंनि बे जितु बिसानि जितु माने प्रग्राम बे प्रग्रामाव जाहाथे दोलै नोगोरै जाहाथे जगदान होफैयो बा बाहागो लाफैयो बेखौनो आङो खावलायो दा बिनि थाखाय आङो जेब्लाबो आङो बर' हारिनि गेजेराव आं बेखौनो बुंबाय थागोन जे नोंथांमोना जोंनि जितु माने बेबायदि प्रग्राम जाबाय थानायाव बा जानायाव जेब्लाबो नुजाफैनानै जोंनि आफादफोरखौ जाहाथे थुलुंगा होफैयो बिनि थाखाय आङो नोंथांमोनखौ बे गाजा गोमजा प्रग्रामाव नुजाफैनो थाखाय खावलायो सार नोंथांमोननि बर' आर्टिस्ट एस'सियेसना सिगांनिफ्रायनो लानानै दिनैसिम बर' रावखौ लाखिनो थाखाय बर' हारिमुखौ लाखिनो थाखाय नोंथांमोना माबायदि खामानि मावलांगासिनो दं सार दा बेथ' बर' हारिनि जितु राव हारिमुखौ लाखिनो थाखायब्ला बे बयनिबो मदद नांगौ बे जोंनि बिसानि थाखायल' नङा बिसाया नाजानाया दङ नाजाबोगासिनोबो दङ बिनि गेजेरजों जोंनि जितु माने बिसाया जेसेबां माने जोंनि संबिधानाव जे दङ बेखौ बेजों जाहाथे गुबुन माबायाबो आफादफ्राबो जेरै थुनलाइखौ मोजां मोनग्रा थुनलाइनि मानसि जेरै राइटार्सफोरनि दा गासिबो दैदेनगिरिफ्रा जाहाथे जोंनि
बे बिसानि जितु खुंनो लानाय बा जोंनि जितु लुबैनाय जों जाहाथे जोङो बर' हारिनि गेजेराव